देग्लायहाय जोङो 34थि खेब जोंनि बे बेलगुरि बैसागु अनसाय आफादा 34थि खेब जाबाय। दा देग्लायहाय जोङो जोंनि गामिनि गासै फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै गामिनि माखासे हौवा हिन्जाव गथ' गथाय बयखौबो लानानै जोङो माखासे बेबायदिनो माखासे दोरोङारि गेलेनाय दुरुं बोनाय ओमफ्राय उन्दैफोरनि बिदिनो दाउला सौलायनाय बिजि खुन्दुं सोनाय बेबायदि बायदि माखासे जोंनि गेलेनायखौ जों होदों आरो लोगोसे फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि बिसोरनि नोजोरखौ बोनानै जोङो थुनलाइयारि बादायलायनाय गेलेमु बादायलायनाय बेफोरखौ जोङो बादायहोनाय जादों आरो लोगोसे जोङो देग्लायहाय खाथि थानाय जोंनि बे बिसिडिसिनि सिङाव थानाय माखासे गामिफोरखौ जोङो बे बैसागु हान्जा मोसानायाव बादायनो जों लेंहरनाय जादों आरो बेखिनिखौ आं मिथियो। बेवहाय देग्लायनि गुबुन बोसोरनिफ्राय देग्लायहाय जोंनि रायजो राजाफ्रा बांसिनै बाहागो लादों। मानो होननानै बुङोबा सिगांनि समफ्राव एसे बेबायदि बैसागु रंजानायाव बारा देलायामोन। दा लासै माने आपडेट जाबोजोब्बाय। बिथांमोनहा गाननाय जोमनाय देलायनानै माखासे बर'नि दोरोङारि बेखौ लानानै रंजादों आरो सिगांनिफ्रायनो जोंनियाव बे कालसारनि बिथिङाव माने जोंनाव सिगांनिफ्रायनो सासे जोंहा गागु रेडिअ आर्टिस्ट दङ। दा बिथां प्रफुल्ल कुमार ब्रह्म बिथाङा रेडिअ आर्टिस्ट आरो बेजों लोगोसे जोंनि गामिनिनो बेजों अल इन्डिया रेडिअ बिसोर मेथाइ खनग्रा रुमे नार्जारि बे बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो कालसाराव जोबोद गोसो गुदुंमोन। बेनिखायनो सिगांनिफ्रायनो माखासे आगुनि मानसिफ्रा माखासे बे कालसारनि बिथिङाव दिन्थिबोनानै दिनै इयुन जोलैफ्राबो लासै बिथांमोननि फोरोंनायखौ लानानै दिनैहाय बे फरायसिम फैदों आरो दिनैनि बे नैथि सानाव जोबथा सानाव जोंनि 3 नं सानजा क'क्राझार समस्तिनि MLA मावनांगोदान MLA लरेन्स इस्लारिया फैनानै जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोआव बाहागो लाफैदों आरो खाथिनि बैसागु बादायारि बिथांमोनहाबो बेयाव गोसो गुदुङैनो बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों।